हेल' लोगोफोर बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायजों बरायबाय। ओमफ्राय लोगोफोर आङो गोबावनि उनाव दिनैहाय मोनसे भिडिअ' खालामबाय। आङो दायो दख'ना दागासिनो दं आरोना, बेखौनो नोंथांमोनजों ससेब्लाबो भिडिअ' खालामबाय। ओमफ्राय आंना मबाइल केमेराया बांद्राय मोजां नुवा आरोखि ना, बेनिखायनो आङो भिडिअ'खौनो खालामा। ओमफ्राय दायो मबाइल केमेरा बांद्राय मोजां नुवाब्लाबो आं भिडिअ' खालामबाय। आंनि भिडिअ'खौ बयबो अननानै नायलांदो। ओमफ्राय आङो दख'ना दानायखौ देखायबाय थाथ'ला आरोखि ना, आङो माने सिगां दख'नानि सिगां गामसा खेवलाय दाखांबाय, बिनि भिडिअ ससे दं, बेखौ आङो देखायग्रोनोसै। ओमफ्रायहाय आङो मबाइल केमेरा बांद्राय मोजां नुयैखायनो बे भिडिअ'खौ आं होआखै आरोखि ना। ओमफ्राय आं बाहायनो इडिट खालामजाबनानै होनोसै आरोना, बेयावनो जयै होलांफानोसै। ओमफ्राय बयबो नायनो मोजां मोनोब्ला नायदो। ओमफ्राय बिनिफ्राय दख'नाखौबो आङो दानायखौथ' बयबो नुबाय थाखायो नालाय, आं दाबाय थाथ'ला। आङो डिजाइन लानायखौहाय गांनै हाखांबाय आरोना, गांसेल'सै नैबेल'सै। ओमफ्राय आं गांनै हाबाय, आं बेखौहाय देखायनोसै आरोना, बिदिबा नायलां। दख'ना दानायनि सिगां सि उल हानाय लोगो लोगो आं बे मादैनि गांब्रै गामसाखौ दाग्रोदोंमोन, नैबे गोमोखौ। ओमफ्राय दाखांनानैहाय ओमफ्राय लोगोफोर नैबे गोथां खलसुथा, बेखौ आङो 6 खान मोनबाय, बेखौ दालायबाय। ओमफ्राय दाखांनानै बेखौबो फानजोबखांबाय। ओमफ्राय बेखौ फानजोबखांनानै गामसा गोथां दाखांनायनि उनावहाय आङो नै बियो दख'ना जे आं दा देखायनो नागिरदों, बे दख'नाखौ आङो दाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे दाखांनानै मा दानाय जायो मोनथिथ'ला। नाय लोगोफोर, केमेराजों एसे खाथियाव देखायफै, माबादि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। नायदो, बेनो आरोना, गांनै हाबाय। ओमफ्राय दा नैबे गांसेल'नोसै। नै बेल'नोसै आरोना लोगोफोर, मुनै हाबखाबाय, मुसेल'सै। जुदि आं बेखौ हायोब्ला नोंथांमोननो भिडिअ' मोनसे खालामनानै देखायनो नाजाबावगोन आरोना।